हटेल नायगिरि नोंथांमोननिसिम आरो लोगोसे मागो दमासि फोरबोनि गासैनिसिमबो हामलायथि बावहरनायजों लोगोसे दा दुलाराय बाथौ गौथुमनि फैबाय थानाय गोथार बाथौ सानजों लोगोसेयै आरज गौमा लानाय जादोंमोन सनितपुर जिल्ला थेलामारा बाथौ आश्रम दुलाराय बाथौ गौथुमजों जथायै आरो बे आरज गौमा हाबाफारिखौ दिनै रायदाव आफादजों लोगोसे सावरायनानै बे रायदाव आफादनि चेयारमेन अशोक सिंघाल आसामनि मिनिस्टार आरो बेजों सावरायनानै जों रोखा जाबायदि जे आसाम गभर्नमेन्टआ फोसावनाय जा एसअपि बे एसअपिखौ नायनानै जों बेवहाय बे हाबाफारियाव माखासे जोङो सुबुं ज' जानानै आरज गाबनो हानायनि मोनसे परिबेस गैया। मानो होनब्ला बे हाबाफारिया प्राय 30,000निबो बांसिन जोंनि बाथौसाफोरा बाहागो लानानै बे आरज गौमाखौ दुलाराय बाथौ गौथुमजों लोगोसे सनितपुर जिल्लानि बाथौसा बिथांमोना बेवहाय बाहागो लागोमोन आरो बेखौ दिनै आसाम गभर्नमेन्टआ गोदानै एसअपि फोसावनायाव दिनै बे एसअपिनि प्रट'कलफोरखौ नोजोर होनानै दिनै जोङो खुंनो हानायनि मोनसे परिबेस गैया। जों बेखौ जोङो फावसायनो थाखाय रायदाव आफादजों जों ज' सावरायनानै दिनै बे आरज गौमाखौ फावसायनाय जादों। मानो होनोब्ला बेवहाय बे आरज गौमानि हाबाफारियाव आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्माया बिथाङाबो बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लाहैगौमोन। दा बेखौबो जों गासैखौबो नोजोर होनानै जों दिनै आसाम गभर्नमेन्टआ फोसावनाय बे गोदानै एसअपिनि प्रट'कलखौ मानिनानै दिनै आरज गौमाखौ जों फावसायबाय आरो जों बेखौ खुंनाय जायोब्ला जोङो ससियेल मिडिया जोङो बियाब आफाद आरो जिल्ला आफाद जों गासैनोबो जों फोरमायहरफिनगोन आरो दिनै जोङो बै एसअपिखौ नोजोर होनानै जे फैबाय थानाय गोथार बाथौ सानखौ फालिनो थाखाय जोङो जाबायदि थानसालिफोराव 200नि बांसिन जों थानानै बे हाबाफारियाव बाहागो लानो हाया आरो बेजोंनो लोगोसे थानसालिफोराव थाङोब्ला जे जोंनि डाबल भेक्सिन लानाय कार्डफोरखौबो लांफानांगोन, मास्क लाफानांगोन। जों बेबायदियै गोथार बाथौ सानखौ जों फालिनांगोन, खुंनांगोन आरो बेनिखायनो दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै गासै जिल्ला आफादजों लोगोसे बियाब आफाद, गामि आफाद, आसामनि बाहेर रायजोफोराव जा बाथौआरिफोर दङ, जिल्लाफोर दङ, डिस्ट्रिक्ट स्टेट कमिटिफोर दङ, जेरैबायदिहाय दिल्ली, वेस्ट बेंगल, अरुणाचल, मेघालय, बेबायदिनो गासै रायजोआवनो बाथौ गोथार सानखौ जोङो खुंफुङो आरो बेबायदिनो एसअपिखौ नोजोर होनानै जोङो बे गोथार बाथौ सानखौ खुंनो थाखाय दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै नोंथांमोन गासैनिसिमबो खावलायहरदों आरो मागो दमासिनि फैबाय थानाय मागो दमासिनि जों मोजां हामलायथि दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय सिबिनायखौ बावहरग्रोदों।